लोगोफोर आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेल गेजेरजों आरो आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय नोंथांमोननि गेजेराव। दा नोंथांमोननो आं मा खोन्थानो मा फोरमायनाय जादों नोंथांमोनाबो नुखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों, नाथाय जोबोद मिनिथावना नुफेरै ससियेल मिडियाआव दा नुलागासिनो दं। नोंथांमोना माबायदि मोनदों? आंथ' मोजांबो मोनदों गाज्रिबो मोनदों, फिउचारखौबो सानदों, बायदि बायदि सानदों आरो आङो। दा नोंथांमोनावथ' नुखाबायानो, दा नोंथांमोना फंनैसो बे बाथ्राखौ लानानै सावरायनो फैदों। नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलां। Ayah gorailah pegenani Nempaya meiterlah pegan. दा नोंथांमोना फोरमायनो सानदों, नोंथांमोना भिडिअखौ नुबाय आरो थांनायावबो नुखाबाय। दा बेयाव गावबागाव माने बिभाग साननायनि खोथा दङ। सोरबाफोर जोंना इउटुबारफ्राबो नागारबाय जानांगौ, नाथाय आंबो मोनसे आंनि गोसोआव सानखांनाय फैदों। आं दा नोंथांमोननो मोनसे एक्सट्रालि मोनसे फोरमायनो सानदों जोंनि बर'नि गेजेराव आरोना, बेफोरबायदि नागारलायनायखौ नुनानै आरोना। दा बे भिडिअआ सोरनिबा बिखयनि थाखायसो लिक जादों ना गावनो नागारखादों बेखौ जों मिथिया। नाथाय जिखुनु दा सासे मानसिया जिखुनु बेफोरबायदि कमिटियानो जा जिखुनु जाथावै बुस्थुखौ नागारबानो जोंनि माखासे फेसबुकनि भिडिअ बानायगिरिफ्रा बा जोंनि इउटुबनि बानायगिरिफ्रानो जाया मानोना सफा लायै माने खान्दा आगारो आरोना। दा डाइरेक्टलि दा नागार, फोरमाय बुजाय, साबजानाय मोनदोंबा साबजानाय मोनदों होननानै खोन्थाना हो, साबजानाय मोनाखैबा साबजानाय मोनाखै होननानै खोन्थाना हो, नङाबा लिरना हो। डाइरेक्टलि आपल'ड खालामना दा नागार। आरो बेबादिनो दा मोनसे जाथाय जागासिनो, आङो नेक्स्टआव मोनसे भिडिअ लाना फैगोन। जालुकागिमोननि एसे मोनसे लिक जादों, सिखाव खावनाय बादि जादों। दा बेखौ आं उनाव खोन्थागोन नेक्स्ट मोनसे भिडिअआव। दा आं बेनि बुंखौसो बुंनो सानदों। गावनि हौवा गावनि हिन्जाव जागोनदां बामलायनानै नोंथांमोनाबो नुखाबाय नङा होमबा? आव होनलायलायना मबाइल दिन्थिलायनानै आदर खालामलायनाय बेसेबां बोरैबा आं लाजिनायबो मोन्दों, बिराद मोजां मोन्दों। दा आं मोनसे बेखौनो बुंनो सानदों, जोंनि माखासे कन्टेन्ट नागारग्राफोरनि सायाव बुंगोन आरो जाय नागारग्रा आरो जाय शुटिं खालामनानै आगारग्रा बिसोरनि सायावबो आं बुंगोन। मानो होनब्ला गाज्रिमोन मोजांमोन नोंथांमोननि सायाव आङो नोंथांमोनखौ गोख्रों जानो थाखायसो। जाय सुबुंफ्रा जेनेबा इउटुबावनो फैया मानो बा फेसबुकावनो फैया मानो गाव गावनि कन्टेन्ट लाना फैनांगौ। गाव गावनि नलेजजों माबादि नागारनांगौ, माबादि खालामनांगौ, गावनि माबाखौ लानांगौ आरोना। बिदि मालायनि बोखांदेरनानै नागारनाय बेफोरबायदि नागारनाय दाजा। नोंथांमोनाबो गोबां हिन्दी चेनेलफोर नायो जानांगौ बा फेसबुकफ्रावबो नुबाय जानांगौ माबादि कन्टेन्ट नागारो, नोंथांमोना मिथियो। बेबादि नङा जे सोरबा सासे नागारो बिनिफ्राय बोखांनानै बेबो फारि बिदि नागारलायनाय। बे बर'नि थाखाय साबजानाय नङा आरो बर' समाजखौ फोसाबनो हानाय नङा बेयो नोंथांमोन। आरो फोसाबनो सानदोंब्ला बर' समाजनि सायाव आरो मोजां फोरमायनो सानदोंबा लागले मोनसे गावनि खुगानि रावजों बुंनानै नागार। आं जेनेखा दा बुंदों, मानो होनब्ला आं दा बेयाव बे भिडिअनि गेजेरजों दा बुंनो सानदों, जों गोबां दासिमबो ना जोंनि दा जेसेबांनाखि दा जोंनि देरफुनाय माखासेयानो जाया मानो, दा देरफुबोनाय माखासेयानो जाया मानो, जोंनि बर'आ दासिमबो डेभेलपआव फैयाखै। बेफोरबायदिखौ दानो आगारनो समायाखै जोंनि बर' समाजाव। दाबो जोंनि माखासे बर'नि समयसाखौ बा ससियेल मिडियानि गेजेरजों जों बर'नि बेब'हारखौ नायनानै मोनदाङोबा दासिमबो जोंनि बर'नि मेलेमा थोजासे बुजिनायावनो गैया। गावजों गाव थरखा होलायनाय, कन्टेन्ट बानायलायनाय, नांलायलायनाय, सोरनिखौबा कन्टेन्ट ससे बोनानै बुखिब्रबनाय बेफोरबायदिखौल' जों नुनो मोनो। माने सोरखौबा नारसिननानै सोरखौबा बुंनो मोनबाल' बे मोनसे भिडिअ जासिगोन, बिदि नङा। आरो गोबां दङ, सोरखौबा फोरोंनांगौसो, इउटुबनि दारै फोरोंनायसो। आरो फेसबुकनियाबो बेफोरबायदिनो। माब्रै होनोब्ला सोरखौबा फोरोंनांगौ ओरैबायदि जाहैबाय। दा सोरखौबा ब्लगिं फोरोंनाय, सोरखौबा सोलोंथाइ फोरोंनाय, सोरखौबा मोजां आदब फोरोंनाय, सोरखौबा माने बिफां लाइफां गायनानै बिदि फोरोंलांनाय, माने बिभाग गाव गावनि लाइनजों खारलांनाय बेफोरबायदि फोरोंनोसो नाजानांगौ। दा जिखुनु जेसेबांनाखि जों बेसेबां फेसबुक खुलिग्रा इउटुब खुलिग्रायानो जाया मानोना बेफोरबायदि मोजां लाइन फोरोंलांनांगौसो। नोंथाङाबो मोजां मोनगोन आरो इयुननि देरबोनाय गथ'फ्रा मोजां सोलोंलांनो हागोन। बेफोरबायदिखौसो नागारनांगौ। मा जोंना मा सोरबा सासे माबा गाज्रि मिनिथावना, सोरबा रागा जोंथावना, बेखौ माने उथाय नागारजोबोसो। बेबायदि नङाना, बुजायना नागारलायगोले बेफोरबायदिखौ आं साबजानाय मोनो। खिन्थु आंनि बुंनायखौ नोंथांमोना गोरोन्थि दासान, नोंथांमोना बुजिखागौ। दा एगजामपोलनि दा आं जोंनि माखासे भिडिअ नागारग्रानि बिखयखौ दा बुंखांबाय। आं बुंबावनो दंमोन, भिडिअआ गोलाव जालांगोन। दा जायफोर दा नैबे बामलायनानै आगारदों,
होनलायलायना बुरखायलायना आगारदों बे गावनि बिसि बा गावनि फिसायना नाथाय साननो गोनाङा बिदिसो दिनै नोंनि गथ' गथायानो नुबा नोंखौ मा होनगोन आंनि आइ आफानि आखला माबायदिलै होनना बुंगोन होमबा नोंथाङा मा सानगोन दिनै नोंनि गामिनि मानसिफ्रा नुगोन नोंखौ मा सानगोन दिनै नोंनि मादै आनै बा बिमा बिफायानो नुगोन नोंसोरखौ मा सानगोन आरो फिउचारनि गथ'फोरखौ नोंसोर मा फोरोंनो सानदों दानो जोंनि माखासे देरफुनाय गथ'फ्रानो ससियेल मिडियायावनो नांलाय खमलायनो बायदिसिनानो माबा हिन्जाव खारनायनो हौवा खारनायनो बेफोरबायदि जाथाय सोलिगासिनो दंखायो बै बेफोरखौबो दा माखासे देरफुनाय गथ'फ्राबो दा मबाइल लानो सोलोंदों फेसबुकाव नायदों इउटुबाव नायदों नुगासिनो दङ जोंनि बर'फ्रा बिदिनोखासै जोंबो बिदि खालामनांगौ नै बेखौसो सोलोंगोन साननो गोनां बिसोर बिदि नङाथ' फिल्मनि मोनसे प्रडाक्सननिफ्राय ओंखारनाया बेलेग बाथ्रा जोंनि लकेलनिफ्राय ओंखारनाया बेलेग बाथ्रा बेबायदि माने फिल्मनिया मोनसे कमेडिजों मोनसे एन्टारटेनमेन्टजों मोनसे सोरखौबा एन्टारटेनमेन्ट बा मोनसे काहानि मोनसे कन्टेन्ट लानानैसो फिल्मा बानायनाय जायो आरो जोंनि लकेलनिया माने एकदम बोरैबा एक्सट्रा जाथारो आरोना जाद्राया दा साननो गोनाङा इयुननि माखासे देरफुनायफोरखौ जों आजिखालिथ' डिजिटेलनि बा नेटनि मुगा जेंनाखि बुजायनांगौ फोरोंनांगौ खोन्थानांगौआ आजिखालि मबाइलाव नायनानैसो सोरबा खोन्थानायजों बुंनायजोंसो थब थब गियावनो हाबग्रा जागासिनो बेफोरबायदि समाजा जाना फैदों मबाइलनि नायनायजोंसो दा आंनि लुगैनाय बेफोरबायदिखौ बन्द' खालामनांगौ बेफोरबायदिखौ दा खालाम एक्सट्रा जोंनि माखासेफोरखौ जायफोर बेफोरबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों जायफोर फैनो गोसो जादों मोजां मोजां कन्टेन्ट लानानै फोरोंफै एकदम आं बेफोरबायदिखौसो लुगैयो आरोना आं मा बुंबावनो नाथाय नोंथांमोना माबा मोनसे खोथा बुंफ्लाङो माबा मोनसे मिस्टेक बुंफ्लांबाबो दा आंनि भिडिअखौ ससे स्ल'नो हासुलायनानै नागारना होलायगोन बेबायदिसो जानानै दं आजिखालि खिन्थु जोंनि बर'नि ससियेल मिडियानि सालायनायखौल' जों गाज्रि नुसै हिन्दियावलाफोरनिखौ जों बेफोरबायदिखौनो बांसिन नुनो मोना बेले बेजे मा ससियेल मिडियाखौ सालायनो रोंला जोंनि बर'फ्रा मा एकदम खुनु मिनिंलेस बेफोरबायदि समयसासो नुलागासिनो दङ दा लोगोफोर एसे बुजिलायनो नाजादो आं बारा बुङोब्ला आंखौ निमाहा हो आं माने जोंनि बर'नि गेजेराव आं मोजां जाजानोसो लुगैयो आं बाराद्राय गोराद्रायबो बुंनोबो हाबाबो आं बुंनो बायो बेनिखायनो आजखा आं गेजेराव जानाय खोथाफोरखौ बुङो आरो रागा जोंफ्लाबायबा खोथाफ्रा आंहाबो बेले बेले ओंखारलायलाङो नाथाय आं बिदि बुंनो गोसो जाया मोजाङैनो बुंनो गोसो जायो जिखिनि नोंथांमोन आंनि चेनेलखौ जाय आंनि इउटुबनि आंनि फेमिलि नोंथांमोन शेयार खालामना हो बेफोरबायदि भिडिअफोरखौ मोजां खोथा बुंनायफोरखौ शेयार खालामना होनांगौ आरो नोंथांमोनाबो जायफोर दा आंनि एसेनाखि साबस्क्राइबार फेमिलिफोर आं नोंथांमोनखौ आं जाय आंखौ साबस्क्राइब खालामदों बेफोर लिस्टखौ आं नुहैजोबो दा नोंथांमोनाबो जायफोर बेफोरबायदि माने मा खालामनानै कन्टेन्ट नागारनो बेफोरबायदि साननानै दङब्ला मोनसे जोबनो गैयै कन्टेन्ट थांखि लानानै इउटुबाव फैनांगौ आरो फोरोंनांगौ गोबां दं नोंथांमोन माबे लाइननि भिडिअ बानायनो माबे लाइननि भिडिअ बानायनाङा नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामनानै हिन्दीनि गोबां फैयो बेफोरनिफ्राय माखासे बरननानै बानायनांगौ जोंनिया बर'नि माखासे माबाफोरखौ नायनानै दुखु मोनो मोजां मोनो अबा खुसिबो मोनो बेनिखायनो नोंथांमोन आं बेखिनिल' बुंनाय जाबाय नोंथांमोन बारा बुंनाया साबजानाय जायासै आंनाबो बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय नोंथांमोन बाय बाय